Apa berkata sama sana? Cakap hari ni apa? Nunggu kena bukan malah bukan. Ang nunggu kena bukan. Ang tanga. Ang yang ni tangan. Ang ngor kan ingkar langgan. Zawai. Aku selai melampai. दायो क्लिपाव नुखादों नोंथांमोना सासे बर' लाइमोन दा बियो मासबादाव थाफैदों आरोना आदां गादां जानानै दा बिनि बिमा बिफा दङ ना गैया जोङो बे भिडिअनि गेजेराव सावरायगोन माने बे भिडिअनि गेजेरजों जों बिसार खालामगोन आरोना दा बियो मासबाद बर' दोङो आदिबासि दोङो बेफोरबायदिनो दा आदिबासिनि न'सो थाफैदों आरोना बे सिस्टारा दा जों भिडिअनि गेजेरजों नुदों आरो गोबां दुखु मोनदों मानो होनबा बर' लाइमोनफोरा बेफोरबायदि आलाय सिलाय जाना फैयोबा जोंनि मानसिफोरा गोबां दुखु मोनो आरो लाजिनाय फैयो नंगौ नोंथांमोना टाइटेल आरो क्लिपाव नुखादों आङो बिनिनो भिडिअ मोनसे लानानै फैलायबाय दा गासिबो भिडिअखौ जोबजासे नायलां दा बयनिसिमबो गिबियावनो फिन खेब बरायहरबाय जों भिडिअखौ सुरु खालामनोसै मासबादनि बियो बिखौ सोंनाय बायदिबा माबा होनना बुङो आरोना बियो मोजां मोननाय दंमोन आरोना बियो मोजां मोननाया जाबाय इटानगराव खामानि मावनो दा बिबो बर' हारि नङा गुबुन हारिसो माबा बेफोरबायदिनो आदिबासि एबा गुबुन हारियानो जागोन दा जों भिडिअनि गेजेरजों बुजि मोनगोन आरोना नायलांबाय थाबा फार्स्टआवनो फैदो बिनि भिडिअखौ जों एसे नायग्रोना लानि अब्लासो बुजि मोनगोन नालाय ना जों फार्स्टआवनो नायग्रोनोसै दा बियो बुंनाय बायदिब्ला बिनि बिमा बिफाया बै बयफ्रेन्डजों गावनि मोजां मोननायजों होआनो आरोना बे जुलियाव रादाय गैया माने रादायखौ होआ आरोना दा गावनि गोसो थोनायबा मा माने बिमा बिफाया सानदोंमोन खोमा गुबुन बर' रायजोआव जोङो मोजाङै बिलाइ हरगोन फिसाजोखौ होननानै दा बियो गुबुन हारिखौ मोजां मोननाय थाखाय गावनि बिमा बिफाया जानांगौ गुबुन हारिनो हरा आरो बेफोरबायदि अननाय गैयै खालामदों बेनिखायनो आलाय सिलाय बे सिस्टारा जानांगौ दाबसेनिफ्राय दाबसे जायगायाव खारना फैनांदों आरोना दा बेनो जों नायग्रोनोसै जों भिडिअखौ फैदो nunggu kena bukan malah bukan. Ang nunggu kena bukan. Ang tanga. Ang yang ni tangan. Ang ngor kan ingkar langgan. Zawai. नोंखौ हाबा खालामगोन होनना बुंदोंमोन नामा नों? बिसानि हाबा खालाम. नों जेनेबा हाबा खालामगोन होननानै बुङाखैमोनबाथ' नों फैनो हायामोन ना? आं मोनसे दं इसे रां होनो दं. इसे रां होनो दं. इखायनो सिरि सिरि दोनदों. इसोरनि गामियाव हमगोन जे फिसालानिबो होनो दंमोन ना इखायनोथ' फैसाया बेसे होननानै खिन्थानायसो बेसे होनांगौ इखायनोथ' एसे गिलुं जादों इखायनोथ' 10,000 होनांगौ आरो फिसा नों थाथ' गामि जोंनि गामियावनो थाथ' नोंखौ नागिरफैगोन नोंस्रा बाबा फैनो हागौ बा माने रायलायनायनि गेजेरजोंसो जागोन नालाय नोंसोर मोजां मोनलायदोंब्लाबो एसे बिसार खालामगोन नालाय नोंखौ थगायदोंबो जानो हागौ नालाय बे मा सावरा होनदोंमोन अरुण सावरा नोंनि मोजां मोननाय आरोना दा इटानगराव दं आरो ने इटानगराव अरुणाचलाव নাই রে চিনি নাপায় বোলে ডাইরেক্ট ঘুমাই আইছে বোলে কিন্তু চিনি নাপায় अब्ला
नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर माने बियो बुंनाय बायदिबा गावनि बिमा बिफायानो राजि गैमा राना आरोना बिनि मोजां मोनलायनायाव एबा बिनि जुलियाव रादायखौ खानो होआ आरोना बेफोरबायदिनो दा जोङो बुजि मोनला गावनि फेमिलिया मा बिना बियो खारखोमा बुंनासो बियो आदां गादां जाना थाफैदों दा बर' हारिनिखौ बर' हारिफोरा अननाय मोननानै बिखौ मासबातनि बर' रायजोफोरा बिखौ लाना थांनो नागिरदोंमोन दा सिस्टारा माने गाव राजि गैया आरोना बर'फोरखौनो माने सैयानो आरोना बियो दा गावनो बुंखाबाय रागा जोंनानै आं बर' नङा आंनि बिमायासो बिफायासो एबा बर' जुलि खालामनानै आं बर' जादों बेफोरबायदि बुंदों आरोना दा सिस्टारा एसे बुजिनांगौमोन गुबुन हारिनि अननाया आलादा जायो बर'नि हारिनि अननाया आलादा जायो गुबुन हारियाबा बेखौ लांनानै मा खालामो गुबुन हारियाबा बेखौ सिरि सिरिनो मा फानो होनना बुथारो दा बेखौ एसे बुजि मोननांगौमोन सिस्टारा दा जोंनि मासबातनि रायजोफोरा अननानै बेखौ मासबातआवनो था जोङो नोंखौ न'खरसिम दैथायहरगोन बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन दा खर'आसो गाज्रि नामा सिस्टारा दा बुंनो हाला आरोना गावनि बिमा बिफानिसिम नैबे भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे बिनि फेमिलिफोरा बिनि भागि बंस'फोरा बेफोरखौ बे सिस्टारखौ नुनानै गावनि न'सिम लाना थांफायो ना हाबाखौ होबानो जाबाय बेफोरबायदि खालामनो नाङा माने बर'बा होगौमोन जानांगौ बे गाज्रि गुबुन जाथिसो नालाय बेनिखायनो न'खरनि फेमिलियाबो अना जानांगौ बेखौ थेवबो बिनि गोजोननायनि थाखाय हाबाखौ होबानो जाबाय दा उपाय गैया नालाय ना खर'आबो गाज्रि खोमा आरो खर' गाज्रिबाथ' बेखौ हाबा हरनायाबो भेजाल जागोन उनावबा बियो हौवा हिन्जाव मा जालायो मा मायो नांलाय खमलाय ना बेफोरबायदि माबा मोनसेनि बाथ्रायाव माबा मोनसे संसार जानायाथ' गोरलै नङा संसार जानो गोनांबाथ' बियो माथा खाराबबाथ' जानाय नङा गावनि हौवायाबा बेखौ दासो अनदों सिख्ला समावसो अनदों हाबा जानायबा बेखौ मा खालामगोन दा बुजिथ' मोना दा बेनो आरोना ओमफ्राय गोबां मानसिफोरा बुंदों आरोना कमेन्टआव रायहरदों बेखौ बियो माथा खाराब नामा बर' हारिखौ बेफोरबायदि बुंनो बर' हारिया बेखौ अननानै लांनो नागिरदों मासबात बर' रायजोआव दा बियो बर' हारिजों गनायाखै आरोना बर'फोरजों थायानो माने आदिबासिनि न'आवसो बियो नांथाबना दङ आरोना दा आदिबासियाथ' अननायफोरा माबायदि जोंनि बर' हारिबा बेखौ मालाबानो न'खराव दैथायहरगौमोन आदिबासि दा सिरि सिरि थाना दोङो बेखौ बुथारो ना मायो बेखौ एसे साननो गोनां आरोना बर' हारिबाथ' बेखौ बिलाइ हरबायमोन न'खरावनो दा बे बर' हारिजोंबो थाङाबा बर' हारिखौसो नांलायफिनोबा बेखौथ' आरो रावबो बुनाबो बुजायनाबो बुंनाबो हालाना बेखिनिसै आरोना दा बे सिस्टारा बबेनिमोन नोंथांमोना कमेन्ट खालामना बुङो सोरबाफोर सिनाय मोनोबा बिथ' गहपुरनि होनना बुंदों गावनो बुंना लादो आरोना आं गहपुरनि होननानै आरो आंना सासे ब्रादाराबो सेयार खालामहरदोंमोन बेयो गहपुरनिनो आरोना ओमफ्राय बिनि मोजां मोननाया इटानगराव खामानि मावोनो ना इटानगरबाथ' गहपुरनिनो खाथियानो जायो माने बिसोरो मोजां मोनलायोमोन खोमा ओमफ्राय बे सिस्टारा बेजों हौवाजों खारसननो होनना फैदोंमोन ओमफ्राय बे आदिबासिनि न'आवसो थाफैबाय आरोना माने बिमा बिफाखौनो बिराद रागा जोंदों आरोना बे सिस्टारा बिमा बिफाया गनायाखैना बिनि मोजां मोननायाव बेनिखायनो गोबां रागा जोंदों आरोना दा जिखियानो जादोंला भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय ओमफ्राय जायफ्रा सिनायो बिनि मुंखौ बिनि एड्रेसखौ कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय अके आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन गोजोन्थों